बोरमा बेदर नाय लोगोफोर गावखौनो एवनो दे आं दाङाखै सेरेब लाबोना लाबोसै नोंनिया इखिनि सेरेबानो जाबाय आंनि मा मानसैलै बेदर लाबोना फैबाय दुगैनाय ल'ने एमान गोबाव नालै मानसिया आं गथ' जि सुदो अखा बोथोराव आंनिया साथायाबा सलसो लगाव अखा बोथोराव मा खालामबाय थादों हारसिंनो हा नङा हारसिं मा खालामबाय थादों हिन्जावफोरा नुदो होनबा खाब्रांसो होनो अमा बेदर जाना ओमफ्राय बोथोरा हर अमालायनि फैसा थाव अमा जाया इ बोथोराव बिराद अखा लोगोफोर मार अखा बाने ओइ जागे फिस्ला दैनि गोलैसिगोन माने इदि बोथोराव बिराद खान्थि दङ आरो सं आरो जा उदुना था थाव जायो लोङैसो मानसि आंगि जाना उदुनायानोथ' जिबन जा लों उदु बेनो संसार बिमा बिराद अखा लोगोफोर बिराद खान्थि मोनदों माने एबार बोसोराव माने अखायानो गैखाया नालाय अखा हानायखौ बिराद खान्थि मोनदों देहाफोर गुसु आराम मोनलायलांदों आरो गरमजों थानो हाया नङाबा न' सिंफोरावबो बारफोरा गुदुं नोंलाय मा ओइ मा ओइ लोगो फैसा हरा मानो बेदर लायनि मा मानसैलै बेदर लाबोना फैबाय दुगैनाय ल'ने एमान गोबाव नालै मानसिया अखा बोथोरनि दिनाव एमान साफा बोरमा बेदर लाबोना होदो लोगोफोर जाथो होननानै गावहायथ' होखायानो थाखा फैसा होखायानो आं दा जाथो होनना खमसे खम बोरमा बेदर लाबोना फैदो 1 किल'निबो बारा खमसे खम एवनोथ' हायो दा एवगोन ना एवा नोङो आरो स'आव थांबावगोन नोङो अखायानो दिनैमोनबो गारला होमबा माइनावफोरा संना दोनदो आं फटके दसेनो खमायनो थाखाय हाथायाव थांना फैनि थब फायदे फट खालामबाय दा बेदर दसेयाव दोनजालायना खिन्थु दखान दङबा पार्लाराव हाबगोन र' गेसफोर जाखांनाय मेगना सोख्लायना दोनजागोन दे माबा नांगौ लाबोगोन दे आंनो एख' नाङा दिनै अखा बोथोर ओंखाम संखादो नों ओंख्रिखौल' सं आंनो एख' नाङा थफाय आं नायबाय थानाया संबाय थानाया नों बोरमा बेदरखौ संथार आं दाङा दे दसेयाव दोनजालायना मेगन जोंबाय थानालै इयाव बारा दसेबो ओंखारनो होआ नो मा होमबा सेरेब लाफा ओइ लाफा मारनाय लाबा ini मा बुस्थु मिथिया खोनादो मा होयो सेरेब yang लाफा दे लाबा आं सेरेब दखान हाबनो लाजियो 20 थाखानि लाबो 20 थाखानि 20 थाखानि लाबो एख' नङा दे ओंखामथ' जानांगौ गुदुं नङा होमबा लोगोफोर बोरमा बेदरफोरखौ आरो गोरान गिसिफोरदो जायाबालाय ना थां गोरान गिसि जालायनांगौ लाफा दे लाफा मारदे लाबा फैसा गैया माने इदिनो नोंखो मा फैसा आं इमान मोजां सङै खावै दोनगोन फैसा हर होमबा मा फैसा नोंजों लाफाथ' दा गोनां गैया आं ओरैसो गिदिं थांनायदो थां गोबाव खम ना बावगारनाङा आरो बेदर दरसे दोनजानाय ना खिन्थु नै 20 थाखानि लाबो हराव नङा दा बेदरदोसो लोंनांगोन ना बुस्थुखौ सोर खासे ना लाना फै गावनो गथ' बुस्थु लाबो मा आंगा मांगानो संना दोनजानाय नङा देलै A few moments later. नै मेरमफा दाबो मोनाखै आलाय सिलाय सिंनाय हौवा मानसि संबा माबायदि आलाय सिलाय साखि फैस्लादो बोरमा बेदर नाय लोगोफोर गावखौनो एवनो दे आं दाङाखै सेरेब लाबोना लाबोसै नोंनिया इखिनि सेरेबानो जाबाय आंनि माहायलाय 20 थाखानि 20 थाखानिल' 20 थाखानि बिराद 20 थाखा लाबोबाय आरो बेजाल गावखौनो एवनो दे गाव जोंनि एवनाय पसन्द जाया थाव मस्ला मस्लि मा होदो गखायस' साखिनानै दिन थांसिगोन ना मायो लुगैजोब्बाय आङो लुगैजोब्बाय आलाय सिलायनाय रं बाखारनिया आं आरो मोनसे ओंख्रि संबावनोसै ने मान ओंख्रि सिजल खालामगोन आयदो आंदो दिनैसो बोरमा बेदर बायना फैफेरदोंलै एसां बुरजा मानि होदो रंजायखोनो बेलेग दिना मोनजायाखै ना मानो मोनजादो मोनजानाया होमबालाय माथ्र' फाखन मारि दं
profesor. Ah. Thưa mấy đồng phá thưa? Serius. Isang man niul labu. Kan deh. Ngan thưa sao? Kho ba bay thade krep nè. He magla solo ke? Yang này chứ nào? Miếng bay này ông này nhỉ? He, phê bát sự. Udah selesai bay. Tunggu dia pada. Zakhana dubigen da. Ang ulta manusia. Zakhana uduna belas dubigen. An dulu tharalang jibu gulum lai. Hati sate jana fena ni. Kuri sara jaman chani. Kau betul semua. Nih mau coba. Ini mana? Lu kebaik ni mau Jangan siapa? jangan bijom. Lu kebaik ni hang yang sih. Yang mana sih? Kamu sung kada ro, kamu sung kada. Kamu sung kada tu. Mbak, apa tu? Lihat tu yang lain apa ni? Hat. Rantar tu dia. Mana ni? Mah. Bapa. Ainor, ang hai ni kenang. Kamu satang lari yang Ang hai ni kenang bar gila se. Ang hai ni kenang bar gila se. Apa Islam bay bay ubah? De. Ang hai ni kenang bar ekdom apa kan? Wah. Ayo isu. Salam deh. Magufu duzan ile. Ninja manusia magufu, mai basu. Tor karena kali. Kane belum. Angkat bantu pada le. Ayah, hina orang mana? Masih lekser apa itu? Bayang muzang naik hina orang. Ima hara kudu. Aku ni orang rasa orang ni. Sakit ni sih, doi, bika kau ini, bika, oh, boria. Bikin lo. Kau lu nggak sepakat kenapa bang? Orang kade, sobo. Kayak tu muram tu kue. Umah betul bayang undang lagi. Aku kabung nari orang tu. Umah betul undang lagi bayang. Makan. Mama ke? Ini mesti ke ke. Kau siapa tu? Nggak bersih-bersih jangan sih. Mai. Lama video. Mai kan ya sudah dah kau sebenarnya ni cara ni. Salah tu dia pun. Wah, si tanah. Ini. Lihat silakan tu semua. Kamu punya mana? Kamu punya kan? Agak deh, sana apa biar ekspergen tu na. Bedor valo besar, ekdom forty. Tahu, orang segala. Bedor kaya valo keberak, ekdom unisa khamasian. Macam hari besian tu roh. Forty jah kile bedor valo, mansi ni look sana belak zai. Kau nengah. Kau. Bedor sampai zakai dulu. Bilang yang ni makasih. Iya, kan itu mar di kharwai lagi per. Oh, dah selesai ni dah. Oh, kudu zai kan, tu kurang bedor kudu zai lagi. Senang kelih yang bayar ni. Kamu nak kade, kamu sen lima tu sang kelih. Engkri kamu ni usah nagen. Oh, ikhlas ada dah. Loba tu songsi khibuli manusia lai. Nasi zakru ikhlas zakru tu, ikhlas engkri kamu ni usah ada. आरो बोरमा बेदर दो ओंख्रि संगो लोगोफोर ओंख्रि जों माने बोरमा बेदर भाजा दो जाग्रोबाय बोरमा बेदर तार जल टाइप बानायदो संबाय थादो इखो जों नेयासै इखो बुंदो आङो जाग्रो भाजा दो जाग्रो जलखो दा बोरमा बेदर जलखो माने दा जानो हागोन मोनायाव माने लोगोफोर आं बोरमा बेदर जलखो बिसि मोजां मोना आंनो खालि ड्राय नांगो ड्राय बोरमा ड्राय जासिजोबनांगौ लोगोफोर नोंसोर बोरै मोनो बोरमा बेदरखौ जानानै कमेन्टआव खोन्थाहरनाय आं खिन्थु बोरमा बेदरखौ हिट मोनो दे आंनि फेभरेट थेवब्लाबो आं माने नांगौ बायसा जानो हायाना दामि बुस्थुआ 600-700 थाखा लायो बेनि थाखायनो बिसि जाबाय थानाया फेभरेटबाबो बेखायनो बुंनो हाला आरो बोरमाया आंनि फेभरेट होननानै खिन्थु अमाखौनो होनबाय अमाया जेनेबा एसे खम नालाय दामा दाम गोसानि थाखाय बोरमाखौ फेभरेटबाबो फेभरेट बुंनो हाला जाबाय थानाया नालाय नङा होमबा लोगोफोर भेरि टेस्टि मोनो आं बोरमाखौ जा लोगोफोर नोंसोर बानायनानै